खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 27 बोसोरनिफ्राय नेमखान्थि खालामनायनिफ्राय जानगाराव बिटिसिनि 526 सा गुदि इंराजि फोरोंगिरि। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव एमएलए अखिल गगैनि सुलाद लाहैदों गिबि मन्थ्रिया। सालबारि सुपार डिभिजन फुटबल लीग गलागाव बारदै सिख्ला गेलेमु आफादा चेम्पियनशिप मोननो हादों। सालबारिनि बासबारियाव 21थि करम फुजानि गाहाय मावख' बेखेवदों। सालबारियाव बिपिएफनि ब्लक बिथा खालामनानै मावफारिया मेल जाफुङो। 27 नं हायुङारि राजा लामायाव दिनै फुङाव गारिनि जाब्रबथायाव सासेनि जिउ खहा आरो 3 जखम। सासे बिमाया गावनि 2 गथ'खौ लानानै डिब्रुगड़नि बगिबिल दालांनिफ्राय बारजुमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दानि सरकार एबा आसाम सरकारा नायफिनैनि थाखाय मोनसे मावसुमा मेल लानानै थांखि लानाय जादों जाहाथे सरकारा बेफोर थांखिनि सायाव गोख्रों राहा लानांगौ नङाब्ला उननि समाव सरकारनि हेंथायै गोख्रों सोमावसारनायनि हुमखि। बिटिसिआव गुदि सोलोंथाइ बिफाननि गेजेरजों गुदि फरायसालिफोराव थिसन जानाय सा 526 इंराजि फोरोंगिरिनि साख्रिखौ गोबाव सम 27 बोसोराव नेमखान्थि जायैनि अनगायैबो बेथन मोननायनिफ्राय जानगाराव थानांनायनि जाहोनाव सरकारनि हेंथायै रागा जोंनाय फोरमायदों सालबारिनि साखाथियाव थानाय सावदुर बिथायाव खुंफुंनाय मोनसे खौरां मेलाव बिटिसिनि गुदि इंराजि फोरोंगिरि गौथुमा। सावदुर बिथानि बाथौ कमिउनिटि हलाव खुंफुंनाय मोनसे खौरां मेलाव बिटिसि गुदि इंराजि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि अनिल नार्जारि आरो नेहाथारि धनजित खेरखाथारिजों लोगोसे फोरोंगिरि गौथुमा गोख्रों रागा जोंनाय दिन्थिनानै बुंदों दि 1997 मायथाइनि जुन दानावनो बै समनि कनकेश्वर नार्जारिनि दैदेननाय बिएससिनि क'क्राझारनि सोलोंथाइ सामलायगिरिनि सोलोंथाइ गौथुमनि गनायथि आरो बिएससिनि बेन्दोङाव थानाय गुदि फरायसालिफोराव फरायसालि सामलाय आफादा सायख'नाय फारिखान्थिनि गेजेरजों बिएससिनि बेन्दोङाव थानाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव गासै सा 526 इंराजि फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जादोंमोन। साफ्रोमबो फोरोंगिरिया थिसन जानायनि उनाव गिबि 3 दाननि बेथन हिसाबै दान मोनफ्रोमबो 900 राङै गासै 2700 रां मोनदोंमोन। बेनि उनाव बोसोरनिफ्राय सा 526 फोरोंगिरिया गाव गावनि फरायसालियाव थाद'आ लासे फोरोंथाइ होबोबाय थादोंब्लाबो सरकारा फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ नेमखान्थि बायदि खालामैनि अनगायैबो बेथन होनायनि जेबो राहा खालामाखैसै। नाथाय 2014 मायथाइनि नभेम्बर दानाव बिटिसि सरकारा साफ्रोमबो फोरोंगिरिनो 76 रोजायै रां खेबसेनो होदोंब्लाबो बेखिनियावनो बेथन होनायनि सिमा जानानै थाबाय होननानै बिबुंथि लाखिदों। शिबसागरनि एमएलए अखिल गगैया रबिबारखालि हरखाबै लोमजानानै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव सावस्रि फाहामथायनि थाखाय एडमिट जानाय खौरांखौ मोननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सुलाद लाहैदों। लोगोसेनो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि बिबानगिरिफोरखौ बिथोन होनानै एमएलए अखिल गगैखौ मोजाङै जोथोन लानो आरो गाहाम फाहामथाय होनो बुंबोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव बासबारि बिरसा मुन्डा गेलेमु आफादनि खुंनायाव मानास बानसवारि सेन्ट जेभियर स्कुलनि गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय सुपार डिभिजन फुटबल लीगनि जोबथा खेलायाव गलागाव बारदै सिख्ला गेलेमु आफादा चेम्पियनशिप मोननो हादों। थि समाव गलागाव बारदै सिख्ला गेलेमु आफादा बासबारि बिरसा मुन्डा गेलेमु आफादखौ 3-1 गलाव फेजेननानै देरहानानै चेम्पियनशिप मोनदों। जोबथा खेलायाव देरहानाय हानजानि राखेब बसुमतारिया साबसिन गेलेगिरि बान्था मोननो हादों।
मोनसे होंगो दोंगो थासारियाव खुंफुंनाय जोबथा खेलाखौ जागायजेननायावनो बेखेवो सालबारि महकुमा पुलिस बेंगिरि नीलथुगुल सैखिया। चेम्पियन ट्रफी बेखेवो 24 नं सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया। जोबथा खेलानि बेखेवनाय आरो बान्था राननाय हाबाफारियाव सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारि, आदिवासी जौगाखां गौथुमनि लोगो आफादगिरि सुभाष तिर्कीजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोराबो आलासि महरै बाहागो लादोंमोन। खेलानि जोबनायाव देरहानाय हानजा, रानार्स आप हानजा आरो साबसिन गेलेगिरिनि बान्था मोनगिरिफोरनो बान्था राननानै होनाय जायो। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बासबारियाव थानाय भाटेमाबाद साहा बागाननि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां नैसेथि बासबारि आनसलिक करम फुजा खुंफुंनायनि गाहाय मावख'खौ नेम बायदियै बेखेवनाय जायो। आदिवासीफोरनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय सुबुं मेथाइ, सुबुं मोसानाय आरो सुबुं दामजुफोर दिन्थिफुंनायजों मोनसे फोरबोआरि थासारिनि गेजेराव मावख'नि दरखं बेखेवो करम फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि आरो मुंदांखा समाज सिबियारि मार्टिन थुथिया। बे बेखेवनाय हाबाफारियाव आदिवासी फरायसा आफादनि दैदेनगिरि फारियै मानसुक सानकारिका, एसाव हेम्ब्रम, समाज सिबियारि रन्जन महात्त, बिकास बराइक लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोरा आलासि महरै बाहागो लादों। मावख' बेखेवनायनि सिगां बिर बिरसा मुन्डानि मुसुखायाव बिबार बावनानै आरज गाबो बासबारि आनसलिक करम फुजा खुंफुं आफादनि दैदेनगिरि आरो मावफारियाफोरा लोगोसे मावख' बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानाय आलासिफोरा। मख'नो गोनांदि फैगौ 28 आरो 29 सेप्तेम्बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बासबारिनि भाटेमाबाद साहा बागाननि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों नैसेथि करम फुजा फोरबो खुंफुंनाय जागोन। BPFनि सालबारि ब्लक कमिटिनि बानजायनायाव सालबारि महकुमा थावनियाव थानाय लाइमोन BPFनि मावख'आव सानसेनि हाबाफारिजों सालबारि ब्लक कमिटिखौ बिथा खालामनानै मोनसे दोलोआरि मावबादा खुंनाय जादों। सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि बिनाराम बर'नि मासि सामलायनायाव खुंफुंनाय दोलोआरि मावबादायाव BTCनि सालबारि बियाबनि बारग' MCLA रनजित केरकातारि, BPFनि मिरु आफादनि आफादारि नेहाथारि टिकेन्द्रजित बसुमतारि, मिरु मावफुं सोद्रोमा अतीन्द्र गयारि, महन बसुमतारि, नारायणी बसुमतारि, सालबारि जिल्ला आफादनि आफादगिरि भुबनेश्वर गयारि, लाइमोन BPFनि मिरु आफादारि नेहाथारि इब्राहिम आलीजों लोगोसे BPFनि गोबां दैदेनगिरिफ्रा दोलोनि आफादारि बिथिंफोरनि सायाव बिबुंथि लाखियो। मख'नो गोनांदि फैगौ 5 सेप्तेम्बराव सालबारि महकुमा थावनियाव BPFनि सालबारि ब्लक कमिटिनि जथुमा खुंफुंनायजों लोगोसेनो 8 सेप्तेम्बराव BPFनि सालबारि जिल्ला आफादनि जथुमाखौबो खुंफुंनाय जागोन होननानै BPFनि सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया मिथिहोदों। दिनै समबारखालि फुङाव 27 नं हायुङारि राजा लामायाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो, जेराव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन साथामा गोब्राब जोखोम जायो। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाया फुंनि 5:30 रिंगायाव जादोंमोन। गुवाहाटीनिफ्राय नगाव फारसे थांबाय थानाय गंसे थार गारि AS 02 AQ 4999 नं गारिया लामानि डिभाइडाराव सौग्रावदोंमोन। खेत्री पुलिसआ गोख्रैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन आरो गासैबो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बबेखानि बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ नगाव जिल्लानि सिङाव थानाय ननयनि हिमांशु नाथ होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गुबुन 3 जोखोम जानाय दावबायारिफोरखौ आथिखालाव गुवाहाटीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिहोदों। मैया रबिबारखालि डिब्रुगड़नि बगिबिल दालांनिफ्राय सासे आइजोआ गावनि 2 गथ'फोरजों लोगोसे बाज्रुमदों। बे जाथायनि बागै जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोआ गावनि सासे गथ'खौ आखायाव हमनाय आरो गुबुन सासेखौ बिखायाव बानाय नुदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला नखरा गुबैयै महाराष्ट्रनिमोन।
नखरारि नांलायनाय जाथायनि उनावनो आइजोआ बे दुखुनांथाव थिरांथाखौ लादोंमोन जानांगौ होननानै जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। बे जाथायनि सिगां आइजोखौ पस्ट खालामनाय मोनसे WhatsApp स्ट'रियाव सरि बाच्च' लिरनाय नुदोंमोन होननानै मिथिनो हादों। बे जाथायखौ मिथिनायनि उनावनो पुलिस मावख'गिरिफोरा हरखाबै जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोमानाय बिमा फिसा साथामनि सेन्देल आरो मोनसे बेगजों लोगोसे माखासे गोनां बेसादफोर बोखांनो हायो होननानै मिथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला आइजोनि फिसाया जेनेरेल रिजार्भ इन्जिनियारिं फर्सआव साख्रि मावोमोन आरो अरुणाचल प्रदेशनि लिखाबालियाव थायोमोन होननानै मिथिहोदों। बे समाव गोमानाय बिमा फिसा साथामखौबो नागिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।